कमरनानै जरा फाइ सफायखा जों जुदि जरानि बिसिंथि मानिया हंखाय जों कमरनाय ini salka kami boromurabo saya woi dorna wa asuklai tongo phung dambani chimi sharik damba joroti sengoro asuklai nai chini asukmani kokha chini baithangni tripura hani bororok जों गोबां दंमानि 93% दंमानि दिनै 31% दङ आबनो जुदि नायनाय खांखै जों बाखा साइमेना बाखा साइमानना हाइफानो मा सानाय 1951 साल भारतनि पहिला आदमसुमारि फुरुनो जों अर बांया सांगै थांगा दाबो बांया सांग मां तेबो बांया सांग सालथुगै आयंनि बरक फाइतंगो जिनि कमरनानै जरा फाइतंगो आबनो नाहारै जों टीटीआईडीसी एलाकानो तुयै संविधाननि आर्टिकल 3 नि बिसिंथिख्लाय अबनो त्रिपुरालेण्ड हासे जों सानलाय दङ कमरनानै जरा फाइ सफायखा जों जुदि जरानि बिसिंथि मानिया हंखाय जों कमरनाय जों जे दाबि सानमानि आबो संविधाननि बिसिंनो दङ संविधाननि 3 नम्बर धारा आबोनि बागै केबो जुदि जोंनो जुदि साम्प्रदायिक बिच्छिन्नताबादी शांति सम्प्रीति विरोधी हिंसा खाय आबो ओंग्ला आबोनि बागै जों तिनि जत नहनि पाबंनानि मुसुंगो जत लोकरोगि थानि जिनि अ हांगार स्ट्राइको हाइमानजाक फाइदि तिनि दफानि बागै सामुं थांनानि जतनि बागै जों सामुं थांनाय दाय आबोनि लगे लगे 1997 1997 नि चिबि कांचनपुर ब्रुरक फाइ तंफाइमानि ताबुक जरातै बरकनो गाहाम ख्लायै रिहेबिलिटेशन रजागिया पुनर्बासन रजागिया मिजोरामाव रजागिया त्रिपुराव रजागिया बरक तो आयंनानि फाइमानि बरक बोया सिनि हानि बरक से बरक दुम्बुर हाइड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट मानि यागोलो बरक अरनि उच्छे दुंगै थांबाय मानि बरक के मामी डिस्ट्रिक्ट तो त्रिपुरानि तंमानि मामी डिस्ट्रिक्ट त्रिपुरानि तंमानि 1874 से आरो कुकी विद्रोह होनाय बरकनो अ जागानो रजाकमानि इंग्रेज शासक रकबै भारतनि इंग्रेज शासक रकबै रजाकमानि अ इंग्रेज रक थांगै पेखा हाइफानो भारत बायबसुं हापका इंग्रेज बसुनो अ जागानो किफिल खालांगिया अ मामी डिस्ट्रिक्ट आगेनि चिमिनो ब्रु बरक दङ मामी डिस्ट्रिक्ट 863 वर्ग किलोमीटर या वर्ग किलोमीटर जदि कन्वर्ट लाइक अंकाय अबाउट 1600 स्क्वायर किलोमीटर आबो सिनि तंगनसे अंका आबोनि बागैनो आरो मिजोरामो ब्रुरक दङ अंका बरकनि पुनर्बासन दायति खालायजांनाय नोंथं बरकनो पुनर्बासन रियावै रेशन बन्द खालायमानि आबो बेलाय चाया ताबुक तेसे रेशन चालु खालायजाखा बरकनि पुनर्बासन नुयासा काहामख्लाय पुनर्बासन नुयासा बरकनो मिजोराम फानो पुनर्बासन रेडी त्रिपुरा फानो पुनर्बासन रेडी बिया काहामख्लाय पुनर्बासन नुयासा जरा बरकनि रेशन बन्द खालायमांला